Hi guys, ang दा बेदर एवनो गिदों ओमफ्राय एक्चुअली नोंसोरो बुंनो सानगोन दा बे दुलखुसु बिबारखौ जों जानो नागिरदों बेखायनो नोंथांमोना ब्लग खालामनानै नोंथांमोना बेखायनो शेयार खालामनो सानबाय आरो ना बेयाव मोना ना ओरैनो नङा आयु माबायदि ड्रेस गानदों नै लोगो बेजोंनो थांनांगौ बै जराव नालाय हाग्रायाव खिनो थांनो नागिरदोंथ' नोङो मानसियाथ' खिनो थाङो बेबायदिसो थांदों हेलौ लोगोफोर बयनिसिमबो आं बानजि बसुमतारी आरोना नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल बयखौबो बरायनो थाबाय स' दिनै जोङो मोनसे जायगायाव फैदों आरोना माबा ओरै बिथांमोना हनै ओमफ्राय र' थाथ'लाय नागिरदों माने खोस्लि फानाखौ जोङो जानो होननानै ओमफ्राय नोंथांमोना जोंनि खोस्लि फाना बिबार जानायखौ नोंथांमोना नायनो इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थादो आरोना जों जागोन आरोना लोगोफोर बियो जाजाखायोबो ओमफ्राय नोंथांमोना सोरबा मिथियाबा नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन आरो एक्सुवेलि आंखौ दिनै माबायदि नुदों रांगरानि ब्रह्म बायदि नुदों नुवाखै लोगोफोर जोङो दा लायनोसै आरोना नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायबानो जाबाय आरोना ओमफ्राय बिथांबो दंफायो दिनै आंजों लोगोसे माबायदि नुदों जोंनि लुकखौ लोगोफोर मोजां मोनदों ना जोंनि लुकखौ नायखाजानो बायदि रायज्लायनोबो हाया माना जोंनि व्लगखौ नाय एन्ड जोबजासिम जोङो दा खोस्लि फाना बिबार लायनो नागिरदों दैयाव ओमफ्राय लोगोफोर जोङो नोंथांमोननो माने मोजां मोजां भिडिअ लाबोगोन फरिस दं हनै वाव जा बिउटिफुल जोंनि व्लगखौ एन्ड मालाबाबो माने नोंथांमोना गाज्रि कमेन्ट खालामनाङा आरोना जों आयु दैयानो सिलायलायो बे दावानै माबायदि स्टाइल थांदों गांगुद ओमफ्राय लोगोफोर जायफ्रा चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालामबानो जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आरो बिउटिफुल जायगा बेफोरनो हाय र' आबै बिगा नांगौमोन ड्रेस बानायगासिनो दं आरोना नै बेखौनो जोङो जागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना जाफेरदोंना जाफेराखै बे बिबारखौ जाफेरदोंना जाफेराखै नोंथांमोना कमेन्ट खालाम आरोना दिनै जों नोंथांमोननो जानानै देखायगोन हाय लोगोफोर नैबे बिबारखौ जोङो जागोन आरोना लोगोफोर बेखायनो जोङो खाना लांफैदों ओमफ्राय जोंनि ब्लगखौ नाय ओमफ्राय नै जोङो दा नोंथांमोननो जानायखौ देखायगोन आरोना लोगोफोर खाना लांनोसै जोङो दा हेलौ लोगोफोर आं बानजि बसुमतारी आं भिडिअ लाबोदों जोङो नै दा बे दुलखुसु बिबारखौ जों जानो नागिरदों बेखायनो नोंथांमोना ब्लग खालामनानै नोंथांमोना बेखायनो शेयार खालामनो सानबाय आरोना जानानै शेयार खालामनो सानबाय स' नोंथांमोननो देखायनोसै जों माजों जागोन बेखौ जोङो जानो लांनोसै आरोना माने जानो लांनो नागिरदों खानानै आरोना ओमफ्राय जोङो दा खानोसै लोगोफोर नोंथांमोना ब्लगखौ नायदो जोंनि खानायखौ आं लोगोफोर खानोसै लोगोसे आंजों दङ बिरदाव लाभलि ब्रह्म स' ब्लगखौ नायनो इन्टारेस्ट मोनोब्ला नोंथांमोना बयबो नायदो ओमफ्राय जोङो दा खानोसै आरो लोगोफोर स' लोगोफोर जोङो दा खाबाय बारा बुरजाबो लाङा माने मोनथामल' आरो जानो थाखाय स' बिरदाव लाभलिनि ड्रेसखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालाम खुद बानाया है खुद भी पहना है इसलिए ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथा जायफ्रा माने इन्सटाग्रामखौ फल' खालामनो गैया इन्सटाग्रामखौ फल' खालामनो हागोन बानजि बसुमतारी बिरदाव लाभलि ब्रह्म आरो फेसबुक पेजखौबो बानजि बसुमतारी अफिसियेल फेसबुकखौ फल' खालाम एन्ड चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम एन्ड ओमफ्राय जोङो दा खानोसै आरोना मोननै मोनथाम ओरै दङ हनै देखायना होदो केमेरामेन लोगोफोर थाबायदो दे जों दा बेखौ खानोसै आरोना लोगोफोर स' नोंथांमोना सोरबा नोंथांमोना मिथिया जानो हागौ बियो जाजायो ना जाजायो नोंथांमोना माने
जों जानानै माने जानानै नोंथांमोननो दा टेस्टखौ खोन्थागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जों माने मोजां थानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय बेबायदिनो सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय जोंनि ब्लगफोरखौ नायबानो जाबाय एन्ड लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट ओमफ्राय आं बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोगोन आरोना जादों ओमफ्राय बेल' स' लोगोफोर जोङो दा खाखांबाय ओमफ्राय जोङो दा थांफिनसै आरोना ओमफ्राय जोङो नोंथांमोना माने जानायखौ देखायनोसै आरो ओमफ्राय नै बिबारखौ जों बिस्कुटबो लाबाय बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना लोगोफोर बांद्राय बोसोराखै लेट्स गो ओमफ्राय सोरबा सोरबा बुंहरगोन मोजां होदों जानो माजों जानो स' लोगोफोर जों थांबाय थानोसै ओमफ्राय जानायखौ देखायनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' जानायखौ नायनो लुगैबाय जानो हागौ बेखायनो जोङो थाबैनो नोंथांमोना जानानै देखायनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नै दा जों हाग्रा गेजेर गेजेर फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयाव सम सम मैदेरबो ओंखारो नङा होनबा ओमफ्राय आंहा गिलायलाङो आरोना लोगोफोर स' लोगोफोर ब्लगार जायोबा बेसे हाग्रा बंग्रा हान्थिनांगौ जायो मैदेर ओंखारो बुहुर ओंखारो स' लोगोफोर जोङो दा ओंख्रि संसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो दा अमा बेदरजों आलु होयो नामाथाय ना आलु दरनैसो होनोसै संनोसै आरोना ओमफ्राय खोस्लि पाना बिबारजों जोङो जानोसै आरो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो Hi guys, आं दा बेदर एवनो नागिरदों ओमफ्राय एक्सुवेलि नोंसोरो बुंनो सानगोन फार्स्टलि ट्रेयाव दिनै ओंख्रि संनो नागिरदों एक्सुवेलि माने न'बो बानायदों ओमफ्राय जायगाबो गैजोबा नालाय बेखायनो आरो न' सिङावबो सोनो मोना दिनै सुनिबारखाय ओमफ्राय भिडिअखौ नायलांबानो जाबाय दा आं माबा होनोसै पियासजों आलुजों हरनोसै आङो नायलांबाय थादो ना नै बे न'खौ लुगासिनो दं आरोना बेखायनो न' गैया बेयावनो संनांगौ जादों नोंथांमोना इगनर खालाम माने न' बानायदों नालाय दासो ओंखायनो जायगाबो गैजोबा माने बायहेराव संद्रायनोबो सान्दुं गोसा नालाय बेखायनो संबाय आरो माने बेहायबो संखायो संनाया थेवबाबो मा जादों नानै दा एसे खामफ्रामबा आङो संख्रि ओमफ्राय हालदैखौ होनानै होनोसै नायलांबाय थाबानो जाबाय बिथांनि अमा बेदरजों जोङो खोस्लि फानाजों जादेरगोन आरोना लोगोफोर ओरैबायदि टेस्ट जायो नोंथांमोनाबो ट्राइ खालामनो दाबावथा दे जोंबो माने फार्स्ट टाइम ट्राइ खालामनो नागिरदों माने जोङो जायो होननासो मिथियो नालाय बेखायनो जोंबो दिनै ट्राइ खालामनो नागिरदों आरो मालायफोरखौसो भिडिअफ्राव नुयो ओमफ्राय जों बेबायदिनो गोदान गोदान माने ट्राइ भिडिअ लागोन आरोना माने जानायनि माने ट्राइ खालामनायनि गासैखौबो ट्राइ खालामजोबगोन नोंथांमोना माखौ ट्राइ खालामनांगौ कमेन्ट खालामहरलाय जों माखौ ट्राइ खालामो ना जों माखौ ट्राइ खालामनांगौ नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरलाय फारसेनिफ्राय जोङो ट्राइ खालामजोबगोन आरो थानोनो हाया मा बुंबावनो उफाय गैया दा बिथांनि हासबेन्ड फैनो नागिरदों बेखायनो बेदरबो संदों दा मोननोसैखाय आङो नै माबा मस्ला देनायखौ आं दा होनोसै ओमफ्राय होनानै एरनानै दसे खोबहाबबावनोसै बेनि उनाव माबाबाथाय खांनोसै नायलांबाय थादो भिडिअखौ हाय गाइस जों दा नै मोनसे माबा चेलेन्ज लाबोदों आरो चेलेन्जथ' नङा जानायनि भिडिअ ओमफ्राय नैबेखौ आरो खोस्लि फाना बिबार होनो माने जों बेखौ फार्स्ट टाइम ट्राइ खालामनो नागिरदों माबायदि मोनजायो ओमफ्रायो बेजों लोगोसे आलु अमा ओमफ्राय ओंखाम लाबाय ओमफ्राय बानलु लाबाय ओमफ्राय दै लाबाय दा जोङो जाबाय थानोसै बेकग्राउन्डखौ इगनर खालामदो बारा माबायासै ओंखायनो ओमफ्राय दा नायलांबाय थादो भिडिअखौ लेट्स गो लोंग्रोनोसै आङो गोथाव जादों। जानोसै लोगोफोर
background-खौ ignore खालाम ओमफ्राय भिडिअखौ नाय नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ दा जों जागायनोसै माबायदि जादों नोंसोरनो दौग्रोबाय आं जायैनि सिगां आं दौनायाव गैयाहाय ओमफ्राय आं नोंखौ ट्राइ खालामगोन आरो आं जाफेराखै लाइफआव दिनै फार्स्ट टाइम ओंखायनो जानोसै होनबा नोंथांमोना नायबानो जाबाय ओंखामखौ जाग्रोन र' जानाय दं फाग्लि संख्रिजों जेबो मोनजाया थालला मोना जेबो बुस्थु मोनजाया मा आं जाया मा जाखो बोरैबा मोनजायोहाय आं जायाहाय बेखौ जाथों माथो जेबो थाल मोना आयौ आं ट्राइ खालामनो जेबो मोनाथ' आं जाला मानबायसो मानबायबालै मानबावाखैनो बेहा मानबायदि मानबायथ' मानजोब्बाय आंनाव लोगोफोर आं जेबो मोनाखैमोन बिथाङा मोनदोंनो आंनाव मानबायसो माखौ दे साले हां मानदोनायखाय सिबायब्रा गावहा मानदों मानदोंमा मानजोब्बाय आंनाव मानो नङा ओंखामखौल' जादों मानो लोगोफोर मानोनो ओमफ्राय जों जाला आरो मानोखाय जाला जोङो ट्राइ खालामदोंमोन मोननै मोनथाम ओमफ्राय मानदों आंनाव एक्सुवेलि नोंसोरबो जानाय फाग्लि आंबो दासो एसे मानलुलु मानो होनबाय आंजों बेंगनाबो मानो जाला आरो लोगोफोर सरि मानबायसो मा लागायखोमोनलाय बानलु जोगोनार बेयाव जाफिनखायोहाय सुथि बे हिन्जाव आरो मा माने सिगाङावबो बयफ्रेन्डआ बेनोमोन आरो हनै बियो माबा गाफिनबाय ना लोगोफोर माने खोस्लि फानाखौथ' जानो हायासै माने मानो आरोना बेखायनो मानलु बोरैबा मोनजायो आरोना ओमफ्राय जानो हायासै फेल जाबाय आरोना लोगोफोर जोङो माने ट्राइ खालामनो नागिरदोंमोन आरोना माबा जोङो माबायावसो नुदोंमोन मोनसे भिडिअ'आव नुदोंमोन आरोना बिदिनो माबा जानायखौ ओमफ्राय दा जानो हायाखिसै आयु बोरैबा मोनलायबाय आं ओमफ्राय मानो आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ बेनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना बेबायदिनो सापर्ट खालाम लाइक शेयार कमेन्ट खालाम आरोना लोगोफोर ओमफ्राय बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थागोन ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ बेनो आरोना लोगोफोर मोजां मोनदोंबा अननानै बयनिबो शेयार खालामहो जों बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोगोन नेक्स्ट ब्लगाव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन बाय बाय